Abu nager banget sih. Keipulan negeri saya. Apa cinggur siapa? Kamu mau ini? Apa digulung juga? Apa nailang kok? Cinggur enggak? Digulung juga. Kang Fredan jasa kiti dene. Abu negeri nih. Nah, nah. Anu sama anu mayo. Ini, abu nager kok acing kan kalau teaser lah. Ani, anu. Cina ya bere fungjani ma bina gab denin do. Manang ga? Sokelepan. Mau sokle mana? Ini dokan bondo jubin. Dia. Kat. Karang kat. Dia sokle gila para saya. Nanga. Dia gila. Maya bukunda. Dulu. Bere fungjani coklat bina gab dei ne tina. Ro, nah ini, menurut apa nama bila? Nah dia, ayo. Bapre pa, ambo misi. Coklat, jatuh baik ini. Ini mana gitu, begitu. Tante. Banyak. Kamera. Siap. Yes, dijaga. Kota Kari, Pau Kari sih. Kaibo. Jenis citan orang baby. Nong apa kayak Heran. kau kayak Jayang nih channel ke subscribe खालामना लायाखै बिथांमोना जाहाथे थाब subscribe खालामना ला नङा नङा नंगौ होन Nungka. ke subscribe खालामोन Kekangkangan. होन दे नै लोगोफोर दिनै जोंहा ना जानायदो मागुर ना सिंगि ना खुसिया खांख्राइ मोनगोन इयाव दा नङा नङा Nungka. मोनगोन ओरै खाम Thôi. दरो मा ना मोनगोन इयावलाय खावैना मोना मागुर ना मोनगोन ना मोनाबा मागुर ना खल ना मोनगोन Bapak, yo tapu benda. मोनगोनथ' दा दुलुआ जेखौ सोंनो थाखाय दोबाय आरो देनजा सारसिगोन आरो ओमफ्राय मेचिन बायदि मोनबाय नामा Alting. Ang paling lasang ni. Ini. Balding lagre apa ini? Mun benar masih ini sing lagi dir mar. Ini. Oh, mun beto. Neng tak ya? Naron, Pak. Ano lang niya sumunod no? Neng om nena serom nek. Luar mamai margun. Icing na alai sidung sabari muklabo sini. Dia nih ranjuk kabai icing bu. Bicing tu ranjuk kabai. Luar dong si mas tu luar. Icing bu dia ranjuk bay. Nah ada dong sabu di ini siap-siap. Mensi. Yo marsian saya li जोंहा बो सायो हिसाबै सायो ओइ नै जोंहानियानो बे दादालानि ना जाग्राफोरा इनो ना गोदोर गोदोर जाग्राफोरा बेला मा मोनहैदों आरो इखौ होलाय नैबे दंसोयो आरो जोंहा ना जाग्राफोरा इनो ओइ टिना ना गिदिर जागोन ना फिसा जागोन नोंलाय ओइ
दैयानो जोबसिगोनथ' आरो बाब्रे बिथिं देन्जार मोख्लाबदो नै फिसा फिसासो ओइ सेंना दोङो बेलाय थांबाय सारसिम दैयालाय न'खौ नङ mana kokor kapu asal wis थागोन दे बै बेखौ माबाजों दैया खारजो फिनबाय ओइ खांख्राइ खिखौ बुरखांनो हागोन बा होना दोनो नोंथिं सार नोंथिं डाइरेक्ट गारहरखा मुस्रिखौ सिना हो नांगौबा एसे ना थाङाहाय दानो ज' ज' फैनाय नुबासो माबा देखायदो माबानाव देखायदो मा बेयाव साथेनो होनद्रा मिथिगोन हामाखांबाय दा नाफ्रायनो एकदम पिकनिकफ्रा जादो गाखांसिगोन आरो बिदिनो बारखोजोबना दङ बे इदि माबायाव बे सेंनाया बिदिसो थायो मोनद' गिदिर ना नोंखौ खारनायखौ नुजाल दोलो सेंना ना आंथ' जाखायानो नोंसोर मोनजासिगोन आरो जाया आं गाखोना फै बेखिनियाव दंमोन ओइ सारग्रोदो दे नों मानो फैदो लवार बागोन है लवार बाजोबो जिनिसखौ दा फिथिख्रि फिसा फिसा जोंलै दैखौ सारग्रोलाय दैखौ सारग्रो मोजां दांग्रो बिदि दांबा मोना नाखौ बिदि दांबा मोना ना नायालाय पेपारानो फिसा फिसा गोजा बे गोमायोबा न' नै manjabur ay cing dan jadau kau baca deh nah pernah baru jangan abruk kedai ini kedai manusia dulu ham gak sini nih ada lo mungkin waktu nggak habrun manusia sih bay sesar dulu deh asal lagi mati itu kok ngomong bayar nih kena cingbo sidang bawang om itu lah jabai sing siapa ini sangsi cingbo ngomong juga nabra dan dah ciu barkas ini ini juga tuh masih ini dah song karena udah mabani pray hah ini jenis beda ini angna hamil bapa song na lot of men sarkang juga ini nak ke continue ro nah ini iya bakar juga mati ini cingbu sarkang jebai nah pada dasar mati kolam itu barna di bar gas nih lihat bar besar dulu kusia masih sih gedreng karena sana ngamen ada tuh kusia masih mar gedreng karena sana ngamen deh nah omnya itu bat langgam jadi masih gede bablas ada ini ini berapa oh ini nanya gedra kita sana ngamen 이놈 이니 요 이기죠. 요 는다르네. 이미쇼. 요요. 빨리 같이 요. 뭔데? क्या नहीं पैसे ये मैं सच कहता हूँ जगह तो बाबर मन
ना खर' मार बारबाय थादो बेजों खनसे माबा नालाय सारना हो खारबाय थाला माथो मानसियालाय सिं साजोबबाय होमबा थांसै आं लांबाय थांसै मा लांगोन आङो सिखा लांगोन ओइ सिखाखौ लांसै सेन्देल लांसै बाल्टिं लांसै ओमफ्राय जाबाय दे दा थुल थुल जाबाय जायगायानो जि गुदुं खाबायना हा मोसौ गोसोम दोनथ'यो गाबोन लांनो हागोन मा नांगौ लांनो सोरबा फिथिगिरि ना सारनाय बायदि मोनदों नों नांगौ लांनो बे उनाव थाबाबो जाया बेखौनो बहुत जाबाय हमखांबाय ना हमखांबाय आरो लोगोफोर नै नाया थिखांगौ आगुआखै होनि नामा इसोरखौ होनि नामा बे सकलेट किस्टिम माने हा नोंखौ ना हमना बिराद मेंबाय नाया नै नाया नै जि फिसा फिसा सिंगिना मासे दङ जों हेब्बा सिंगिना लाग्रोना सिंगिनाखौ जानांगौ नाया नै बिसिनिल' आरो नाया आइ गिदिरखौ मा होआ जागोन बेखौ बारलांबाय नै गिदिरा खांख्राया नै खांख्राय हमनो थांग्रा नै लाना फै गिदिरथार खेबखागोन सिंगिनाया मानि नामा मानि सिंगिनाया मानै ना बेखौ जागोन ने सिंगिनाखौ जागोन होनदों बे माथामसो जागोन सिंगिनाया माथामसो जागोन जों सिंगिनाया खैफोरला नागिर जायो खांख्राय दानजासेयाव खिथिदो नै बुनो नागिरनायखाय खेबखागोन नागिरदो खुसेरो बे आथिङाव खुसेरो बे फिसा नालाय थैनायखौ हाखराव हगारना खैबायसो बेलाय मखौ ओरै फुथु अयदि ओमफ्राय आखाइजों माबाना हो एरना हो हाब्बाय थिखांना होदो हाब्बायबा लांदो ओइ नाखौ फिसा फिसा खालामो गोरलै गोरलै खानसै आरो एसे एसे जानायखिनाखौ थैनाय खिनाखौ फोरानना दोनसै आथा जानोसै थिनियाबो जागोन जाया जागोन जाया बे गोदोरा थिनायनि नामा सिंगिनाया आंनि खांख्राय आंनि दहाय ना हमनाया नाखौ एवगासिनो जालानोसै आरो आं जाया आं खांख्राय बाथोन ओमफ्राय आरो बे सिंगिना माब्रै मोन्दोंमोन नालाय बे सिंगिनाखौ आं जागोन बिसोरो सें ना गोरै ना सब जाथोसै आङो माबाखौ जानोसै माखौ नाखौ एवदो सिंगिखौ फैदो फैदो माथो मासे मासेखा सिंगि नाखौ एकदम मासे मासेसो खादों आरो नै आं माने सिंगि नाखौल'सो जागोन बिसोरो बाखि खिना जाथोसै सें ना गोरै ना ओमफ्राय खांख्रायखौ जानोसै आङो
बिसोर मारै जायो जाथोसै आरो नाखौ एवफिनबाय आरो मा Lima tuh. iya iya ang nanya iya genda bibar Nah, Mbak. cucu lang bari kau bilang apa mama kau bilang apa ang main dulu nih kamu kena naikasnya nara oमफ्राय दा दिनै ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव लाइक खालामनो दाबाव कमेन्टआव खोन्था मारै मोनदों बाय लोगोफोर दुलबा दा संगासिनो आरो संखांबा जाखांसै हाबाय जम्मा हामबाय बोरै बेफोरखौ ओंखायनो हामबाय मेगनाव खार नामा मेगन सिङाव मा जागोन दालाय अबाव जाखो दे एसे नांद्रायदो खोमा फालौआनो बेरना होदो नै ओंखायनो फालौ गोरानफोरखौ माबा सावनाङो आरो थांदो खाथियाव मुथिं खारजोदो दै एसे गदाय मा जाखो नै बानलुआ गोरान जानो हाखाया ओंखायनो एकदम बिराद खावनांगौ आरो दै होना लादो माबाखौ सुना लानानै गारबाखौ एवखानांला दिननिफ्राय आरो बेरना होगोन दा इनो मेगनाव बेरस्लाजोबदो नै फारनैथिंबो आंनिबो आथिङाव एकदम बेरदो बाददा हमो